खुलुमबाय रायजो जानामोन मैया नोंथांमोना नुदों रेव रेवा नार्जिनारिया बिजेपिनिफ्राय रिजाइनेसन होनायले मोनसे लेटार गथायनाय दा बियो मानि थाखाय रिजाइनेसन होदों आं बेनो माखासे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों आरोना जेन' जायखौ आङो माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननायखौल' आं नोंथांमोननो खिथागोन आरो बाखिथ' आं खिथानो हाया आरोखि ना आं जे बुस्थुखौ सर्सनिफ्राय मिथिनो मोनबाय आरो गावनि जेनाखि लाइजामाव लिरनाय आं बे बाथ्रानि सायावसो नोंथांमोननो जास्ट फोरमायनानै होनो नागिरदों नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा नायनो हागोन आरो इन्टारेस्टेड नङाबा नायाबाबो जागोन आरोखि जाफै आं नोंथांमोननि गेजेराव थार बाथ्राखौ फोरमायनानै होदिनि नोंथांमोना मिथिगौ रेव रेवा नार्जि हारिना नार्जिनारि बे साराथ' नोंथांमोना मिथिगौ थांनाय जेनाखि 2020नि इलेक्सन बावहाय बिथाङा बिपिएमनिफ्राय देरहादों नङा होमबा बिपिएफनिफ्रायनो बिथाङा देरहादोंमोन दा बिपिएफनिफ्रायनो देरहानानै जमदुवार समस्तियाव देरहानानै बिथाङा बिपिएफआथ' बै समाव सरकार दानो हायाखिसै नालाय बेनिखायनो बिथाङा इउपिपिएलआव बाराखै बिथाङा बिजेपिआव बारदों दा बिजेपिआव बारनाय लोगो लोगोनो बेनो माने रायलायनायनि गेजेरजोंहाय बिनि इएम पर्टफलिय'खौ होनाय जादों आरोखि बिजेपिनिफ्राय मानोना बे समाव कलाबरेसन गभर्नमेन्ट जाबाय नालाय बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि दा बे मोनथाम माने राजखान्थि हान्जाजों बिटिसिखौ दानायलाय बेवहाय बिथाङाबो बाहाय हाबहैनायखाय रेव रेवा नार्जिनारि सारनो माने माबाखौ होनाय जाबाय आरोखि इएम बिबानखौ होनाय जादों बे ओमफ्राय दा जोङो दिनैनि थारिखआवहाय बिथाङा बिजेपिआव थानानै गोबां खामानि मावबोबाय राजनितिकलि पलिटिकेलि बा ससियेलि गोबां माखासे खामानि मावा नङा मावबाय बेखौ मावाखै होननानै बुंबाबो जाद्रायनाय नङा आरोखि खारन आंनि मिथिनायखौसो नोंथांमोननो होनाय आरो माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय मानोना बिथांजों जेनेबा जोंजों बारा गोजाननि मानसि नङा होमबा मिथियो ओंखायनो दा बिथाङा बिजेपि हिसाबै खामानिखौ बिराद मावबाय बा गावहाबो मोनसे टारगेट लादोंमोन माने गावनि फैबाय थानाय जेनाखि नै दा 25आव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं बिटिसि बेवहाय जानो हागौ बिथाङाबो माने इएम एबा इएमथ' नङा माने इलेक्सनखौ गेलेनो थाखाय बिथाङा गावनि फिल्डखौ बानायदोंमोन बिथाङा अहरह थाद'नाय गैयै माने बिजेपिनि जेनाखि मा होनना बुङो आइडियलजिफोरजों थांनानै बिथाङा जेनेबा गावनि फिल्डफोरखौ माने फुवारना लादोंमोन गाव जे समस्तियाव दारायगोन बे समस्तियाव माने देरहानांगौनि खाथिराव बियो गोबां माने वार्कारफोरखौ लोगो हमनानै खामानि मावनाय बेफोरखौहाय आं मिथिनो मोनदों आरो खोनादों आरोखि आरो गोबां जयनिं हाबाफारि खालामहोनाय जयनिं खालामथारनाय एकदमबारे आरो बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला माने बिथाङा बिजेपिनिफ्राय कुसुगाव समस्तिनिफ्राय गेलेनायनि मोनसे बिथांनाव सिमां दंमोन आरोखि माने बिथाङा नाजादोंमोन स' बेनिखायनो बिथाङा खामानिखौ मावदोंमोन बेखौ आं मिथिनो मोनदों माखासे सर्सनिफ्राय दा बयबो माने बाथ्राफोरखौथ' रायलायो नालाय बयबो खिथालाय हरो नालाय मोजां गाज्रिखौ रायलायलायनाय बेखायनो आं नोंथांमोननो फोरमायना होदों बाहाय आं खुनु सोरबा आं रेव रेवा नार्जिनारि सारखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै सोरबा पार्टिखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै जास्ट बाथ्राया मा बेखौसो नोंथांमोननो आं एक्सप्लेनेसन होनानै होनो नागिरदों आरोखि दा खामानिखौथ' मावा नङा मावदोंमोन बेबो गोबां मावबाय माने पार्टियाव थानानै माने ओरै नङा ओरै बिभिन्न जाथि जनगोष्ठिफोरखौ माब्रैबा जेन'बा पार्टियावहाय माने हाबहोनानै जयनिं जाहोनानै पार्टियाव थानानै खामानि मावहोनो रायजो राजाफोरनि थाखाय माने जौगानायनि थाखाय खामानि मावहोनो हागोन बिदि माखासे बिथांनाव सिन्था दंमोन आरो बे सिन्थानि गेजेरजों बिथाङाबो माने नाजादोंमोन आरोखि दा आनलाकिलि आनफर्चुनेटलि नै दा रिसेन्टलि जे मैया जे बिथाङा रिजाइनेसन लेटारखौ गथायनांगौ जानानै फैबाय माने बिजेपिनिफ्राय बेखौसो हयथ' जानो हागौ बेखौ मोजां मोनग्रा माखासे सापर्टारफ्रा दिनै शक जाबाय आरोखि मारै जाखो मारै हठात बिथाङा दिनै रिजाइनेसन होखो नङा होमबा खिन्थु बिथाङा गावनि जेनाखि लेटाराव लिरनाय बायदिब्ला गावनि माखासे पार्सनेलि माखासे जाउननि थाखाय बिथाङा दिनै माने रिजाइनेसन होनाय जाबाय आरो लिरदों बिथाङा गावनि माखासे फिजिकेलि प्रब्लेम जादों हयथ' देहायारि बिथाङा जेंनायाव दङ आं एसे खोनाबाय थाखादोंमोन बिथाङा देहायारि फिजिकेलि माखासे माने प्रब्लेम दङ होननानै आरो बिथाङा लिरदों जे मोनसे फाइनान्सियेल हार्डशिप फिजिकेलि एन्ड फाइनान्सियेल हार्डशिपनि थाखाय बिथाङा थारमाने रां रुफायाव फैसा थाखायाव एसे प्रब्लेम जाबाय बिथाङा न'खर सोलिनायाव आरोना बा न'खर सोलिनायावनो होन बा रां पलिटिकेलिबो होन समाजखौ सिबिनांगौबा नोङो एसे एनै फैसाबो नांगौ ना नों फैसा जुदि गैयाबा नों बोरै फिल्डआव बोरै ओंखारगोन
नोंनि दा गारि सालायबाय थागोन नोंनि बे थावखौ बहानिफ्राय मोनगोन नङा होमबा दिनै नोंथांमोनाबो बेखौ मिथिगोन दे बेल' नङा रेव रेवा नार्जिनारिल' नङा दिनै गोबां माखासे इएम एमसिएलए जाबोबाय दा सोरबा दिनैसिमबो इएम पर्टफलिअ दङ सोरबा एमसिएलए पर्टफलिअ दं दिनै बिथांमोननि न'आव स्रांबानो रायजो जाबा थाङो मानो थाङो सोरबा लोमजानाय सोरबा एडमिसननि सोरबा मानि गोबां माखासे बयबो माबा नागिरनानै बेस्टाफोर थाङो नाथाय बिथांमोना सोरनोबा हरनो हायो आरो सोरनोबा हरनो हाया मानोना गासैनोबोथ' हरजोबनो हाखाथारा नालाय बिथांमोनावबो जेनेबा थाखानि बिफांथ' गैया बिसोरनाव बेस्राफोर नङा होमबा जायखि जगाराव फैयाथों मानो बिथांमोनाबो बिदि हाद्रायनाय नङा आरोखि जायनो थाङो बिनिनो हरनो हाजोबनाय बे मोनसे केपासिटियाव थाखाया बिथांमोनासो मिथिगौ माबोरै मेनेज खालामदों सोरबा कनेक्टारफोरनिफ्राय लानानै मेनेज खालामनानै बिनो स्किम हरनो नागिरनाय मानाय बेफोरबायदि गोबां माखासे प्लेन पलिसि बाहायो बिथांमोनाबो बेस्राफोर मानिनांगोन मानोना दैदेनगिरिया ओरैनो जानो हाया लिडारा ओरैनो जानो हाया दा बिथाङा गावनि देहायारि प्रब्लेमखौथ' लिरखाबाय आरो फाइनान्सियेल प्रब्लेम जादों रां रुफायाव एसे प्रब्लेम गोलैदों न'खर सोलिनायावहाय हयथ' प्रब्लेम गोलैबाय गोबां प्रब्लेम हयथ' गोलैदों बिथाङा जायनि फलाव बिथाङा दिनै पार्टिनिफ्राय नागारनांगौ जानानै फैबाय आरोखि नागारनो गोनां जानानै फैबाय गाव उइलिंलि गोसो जानानै आरो बे प्रब्लेमनि थाखाय आरो बेखौ जों मिथिनो मोनबाय आरो बिथाङा होनदों गाव नागारदोंब्लाबो बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बेखौ माने बिराद माने रोजा रोजा साबायखर जासिदों जे हयथ' बिथांनि माखासे थिननायावनो बिथांनि माखासे बुंनायजों बा बिथाङा दिनै हयथ' इएमखौ मोनफुंनो हादोंमोन बा पार्टियाव मैखोमै माने खामानि मावदोंमोन ओंखायनो बिथाङा हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय बिथाङा साबायखर जासिदों आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला दा बिथाङा जुदि माबायाव बिजेपि पार्टियाव गैयाब्लाबो बिथाङा एस ए बिटिसिनि एमसिएलए हिसाबै बिथाङा कन्टिनिउ माने उननि समावबो इउपिपिएलखौ सापर्ट होलांबाय थागोन होननाय मोनसे लिरदों लास्टआव बे आरो माने बिथाङा बिटिसिनि सासे एमसिएलएखा नालाय आगोलावथ' इएममोन दा इएमखौ मानि थाखाय सिफाय जादों बेखौ नोंथांनाव मिन्थिखाबाय इएमखौ सिफाय जानायनि खारनाबो बिथाङा जे बिटिसिआव माने गाव जुदि दिनै इएम जादोंब्लाबो इउपिपिएलआ माने मोजां सुजुग सुबिदा होआखै मायाखै माखासे गोरोन्थिफोर बुंफ्लांदोंमोन ना आरो बिनि खारनावनो दिनै प्रमद बर'आबो बायद' जाबाय गभर्नरसिम लिरनो आरो गभर्नर लिरहरनानै बिनि पर्टफलिअखौ सिफायनांगौ जानानै फैबाय आरोखि बिदि जादों थारमाने ओंखायनो हयथ' गावनि राजनितिकलि लाइफआव बा गावनि पार्सनेलि फेमिलि लाइफआव हयथ' गोबां माखासे प्रब्लेम नुजादों बे सारा ओंखायनो थेवब्लाबो बिथाङा थांनाय गोलाव सम 17 बोसोरावबो बिपिएफआव थानानैबो बिथाङा माने ससियेलि गोबां खामानिफोर मावबोबाय बिथांनि अननायावनो हयथ' गोबां मानसिफ्रा दिनैसिम एसेबाबो मेगन नुबाय मेगन गेवबाय नङा होमबा बिथांनि अननायावनो बै थांनाय गोलाव 17 बोसोराव आरो फिननैया दाबो बिथाङा दिनै इएमखौ मोनफिनबावदोंमोन इएम मोनफिननानैबो हयथ' गोबां मानसिफ्रा आरो बिनिफ्राय माने सहाय मोनबाय नङा होमबा सुजुग सुबिदाफोरखौ मोना नङा मोनबाय जानो हागौ दिनै जों मिथिजोबला दा जेखियानो जाया मानो राजनितिनि दैदेनगिरिखाबा बिथाङा ओरैनो जिरायना थानानै माथो लाब जानो जिरायनाय नंखाया बिथाङा हयथ' गुबुन मोनसे अबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव बे हाबफागोन बे सियर बाथ्रा आरो बेखौ जों मिथिनो मोनो आरो हयथ' बिथाङा बिपिएफआव हाबफिनगोन आरो हयथ' नङाब्ला इउपिपिएलआव हाबगोन मानोना बिथांमोना राजनितिजों फैनाय बिसोरनि गासै लाइफआनो राजनितिजों फैयो नालाय बिथांमोना बबेबा मोनसे पार्टिनिफ्राय ओंखारबाय माने बबेबा मोनसे पार्टियाव जगदान जाखागोन बे आरोखि जों बेखौ माने हमदांनो हायो थ' जेखियानो जाया मानो बिथांनि फिउचारा मोजां जाथों बिथांनि फिउचार पलिटिकेला बिदिनो जौगानो हाथों बेखौनो आंनि सिफाय इसोरनाव माने आरज गाबनानै आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थेंक इउ